बाबायानो दाबो फैयाखैना बाबाया जाबोराया दाबो फैयाखै फैबाय थादो होनदोंमोन लामायाव आग बारायनो थांगिरो जोङो आबाजों नै आबाया अरेन्ज लादो जागोन आबौ लाबोनाय ना कमला थाइसे दंमोन बेखौनो जानोसै जोङो लामायाव बिफाखौ नेनाय फाजिनो कमलाखौनो जाबाय थानोसै आदा सल' खनदो आदा बाबाया फैथ'वाखै ओंखाम ओंख्रि मोननानै नेगासिनो बिफाखौ जना नेनोसै दसे लामायाव जोंनि लामाया मोजां जाबाय बाबाखौ नेनानै जोङो कमला जानोसै ना बा जामारथारनोसै बाबाया नों मा लाबोगोननो ओमफ्राय आरो गारि लाबोगोन ना लाबा न' लाबनो बेगर गारना होदो बेगरखौ जानो हादोबा गोखा जायोना दाखालि बिबौआ हाथायनि बायना लाबोदों बेनो दोनबाय दंमोन अख्रांजों समान जाबाय अख्रांजों समान जाबाय नै मोनस'बायानो नै बिलाइखौ मोनस'दो नै गोथाव गोदै सोर लाबोनाय खिथानाय बेयाव खिथानाय सोर लाबोनाय ना नोंखौ इदि गाखोयो गयखौ बबे गय फिथाइ दंना गैया गय फिथाइयानो गैया इखौनो गाखोगोन मोनजानायानो नङा सं आबाया गय हाननो नागिरदों नै गाखोनो नागिरदों नै दे गाखो दे गैला नाहरनि र' हैनो मोनफैबाय बाबाया आहा नेबाय थादो नोंखौनो ग्रोबाय बाबाया हाबैबाय बाबा फैबाय मा लाबोदो होमबा आलु थाथायबो लाबोदो नै था लाबोदो था गोजासो बनि बायदो नामा आलु थाथाय होनो जा फिसालाया माइया बायो था ना मा होनगौमोन माबा ongke apa nih ya बेटारिनि मोनाखै थासुमलि लाबोदो थासुमलि ओमफ्राय जेसिपि लाबोदो नै बिफाया जेसिपि बिहरबाय थादोना दंग' जावनोसै माबा लाबोदो नै फिसालानो मा होनगोन इखो Sio नै इखो लाबोदो नै इखो रेसिपि apa mantap sudah kenal apa नांगोना नाङा इखो नायानो मोनथाराखै सायनाय ना लाबोदो गोदोरखौनो मोनाखै बार सालाय जेदो जेसिपि मोननायखाय दे जागोन दे बारा सोना दोननोसै दे boleh pak ini iya mana ini laukti moजांथार naro फैला नङा लावख्रि betul tidak udah dulu फुख्रि गिदिरथार दंनो सारना जायोनो गाखोनैनो ओइ रिंकु बाइक गाखोनोसै नैनो नोंजो मैनाया आबा मैनायाबो गाखोनो थांदोयनो नै बोराय लाबोनाय नाया इसिनाव फुख्रि गिदिरथार दंनो बेखौ सारना लाबोनो होदोनो ओमफ्राय नै इदो मा साखा साखानि लाव फुथिना ओमफ्राय नैबो मा ना होनोबा खयरियानो खोमा ना इखो नैबे मेरगा आं इखौ सायनोसै दा
मेजेम जासोदो नै आं मार लाव फुथिना जानो लुगैना दंखायोमोन दिनै मोनजामासै मा लादों नोंलाय साबोन मायो साबोन मोजां मोनदों नङा नैबे न'नि बेखौ न'आव थिखांदो बाबाया जादो दे गोबा खालाम बारा रोजा खालामनो जादो नैबे थालिरखौबो बोरायानो लाफादोंमोन मायबादि जति थालिरनो माने जाबिदा न'आव बि थानायखिजा हाबा जादों नालाय ओमफ्राय बोरायनो हरफादों आरो ओमफ्राय बोराया बावगारदोंमोन खिन्थानो बेगाव सोना लाबोनानै नै जों दा जानोसै